मानगोनां बिटिसि रायजोनि रायजो राजामोन बिथांमोन आरो बिटिसिखौ सालायगिरि बिथां हाग्रामा महिलारि सार आरो प्रमद बर' सार गावजों गाव नांलाया खमलायालासेनो जुदि सरकारखौ दायोब्ला गोरोबलायनानै सानैजों जोबोद मोजांनि बाथ्रा। मानोना जों बर'जों बर' गोरोबलायनानै जुदि दायोब्ला जोबोद मोजांनि बाथ्रा जागोन। मानो होनबा जोंफोरबो बेबायदि हाजिरा खामला मावग्राफोराबो एसेबाबो सहाय सहजुग मोनगोन होननानै आसा खालामो। बेखायनो बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो शेयार खालामनो सानदों। नोंथांमोना जायखिजाया सासे सानै नांदेरलायगौबाबो मोननै पार्टिजों गोरोबलायनानै बर'जों बर' दायोब्ला जों रायजो राजानि साननाय हनायखौ जाफुंसार होनो हागोन होननानै जों आसा खालामो, बा आं आसा खालामो बे भिडिअनि गेजेरजों। ओंखायनो नोंथांमोनखौ खावलायहरनो सानो आं बे भिडिअनि गेजेरजों, नोंथांमोना जेन सानैजों सरकार दायोब्ला, सरकार जुदि दानो गोनां जायोब्ला, सर्ट गोलैलायोब्ला मोननै पार्टिजों गोरोबलायनानै इउपिपिएल आरो बिपिएफ लोगो नांनानै दायोब्ला जोंहा सालायनायाव मोजांसिन जागोन, आं बेखौनो आसा खालामो। आरो भिडिअखौ नायनानै नेगेटिभ दासान, मानो होनबा जोंनि थिंकिङाव जोंनि थटआव बेफोरबायदि जायोब्ला बिराद मोजां जागोन होननानै सानो। नोंथांमोनाबो एसे साननानै नाय माबायदि जागोन। आंथ' साननायाव, आंनि साननायाव मोननैजों गोरोबलायनानै दायोब्ला, मानो होनब्ला सोरबा थाइसे जाब्लाबो बेबो जोंनि बर' जाथियानो देरलांगोन, प्लास जोंनि बर' जाथियानो मोनजागोन। गुबुनजों लोगो नांनानै जायोब्ला जोंहा सेरखाय बेरखाय राननो गोनां जायोब्ला गासैबो थांखि बिथांखिया थेर बेथेर जालांनो सानो, जालाङो। बेखायनो आं सानो माने मोननै पार्टिजों इउपिपिएल बिपिएफ लोगो नांनानै दायोब्ला साबसिन जागोन होननानै आं सानो। मानो होनब्ला जों बयबो गासिबो इउपिपिएलानो जा बिपिएफआनो जा सब बर' जाथिनि थाखाय मावनो होननानै, बर' जाथिनि मोजांनि थाखाय ओंखारनाय मोनसे पार्टि। मानो होनबा बर' हारिखौ गेरेमसा महर लाहोनो थाखायनो ओंखारबोनाय, गासैबो बर' जाथिनिनो मावनो होननानै ओंखारबोनाय, अब्ला गोरोबलायनायाव माथो गेदेर बाथ्रा। ओंखायनो आसा खालामो नोंथांमोना बा बे भिडिअनि गेजेरजों आङो बेखौनो रिकुवेस्ट खालामहरो, खावलायहरो नोंथांमोनखौ, जायखियानो जाया जों बर'नि फिसा, ओंखायनो नोंथांमोना गोरोबलायनानै आथोनाबाबो सारेनाब्लाबो जि थाइसे फैयो बेखौ बर' फिसायानो मोनजाथों बा बर' फिसायानो राननानै जा, बेखौनो खावलायनानै दिनैनि बे भिडिअखौ आङो नोंथांमोननो शेयार खालामहरबाय। लोगोफोर, उननि भिडिअआव लोगो मोनगोन। बाय बाय।